दासो आं पनिर माने अर्डार होदोंमोन हम डेलिभारि खालामफैबाय दा बेखौ दोननोसै गाबोननिखौ जानांगोन दिनैथ' सब संखाबायनो दोननोसै खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बेक टु एनादार व्लग आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दा लकडाउनाव दखानफोरबो बन्द नालाय लकडाउनथ' नंखाया जोंना थेवबाबो एसे बाहेरायाव थांनो बोरैबा मोनो दा ओंखायनो जोंनि खाथियाव बारा इदि कस्मेटिक्सनि बारा मोजां दखानबो गैया ओंखायनो आं अनलाइनाव मोननैसो पार्सेल होदोंमोन आरो नै नायकानिफ्राय मोननै पार्सेल दिनै मोनफैदों नै आंनि नायकानि पार्सेला दा आं आनबक्सिं खालामहैनोसै आरो आं माने आसा खालामनाय बायदि कालार फैदोंना फैयाखै आरो बे नेल पलिसफोरा खुलिनोसै लोगोफोर दे माने मा होनो डाइटिंआव दङ आरो ओंखायनो आंना बे खानायाबो गदों आरो आंना एसे थांनाय बोसोरावबो आं डाइटिं खालामदोंमोन एसे आरो एसेबां बारा स्ट्रिक्ट डाइटिं नङाबाबो आरो एसे नर्मेल खालामनायावबो आंना खानायाथ' आवगायनिफ्राय गैखाया जेनेबा आंना थेवबाबो बिदि डाइटिं खालामबा आंहा एसे खानाया गयो दा ओंखायनो बे नर्मेल नारेंखल थाव फोनबाथाय आंना बिदि खानाया रज'आ आरो दा ओंखायनो आं जि माबायाव जिखौ फोनदोंमोन बेखौ अर्डार होदों आरो नैबेनो थावा बे थावखौ बांसिनानो लायो नैबे मामा आर्थ आं जेबो प्रमोसन खालामाखै लोगोफोर बे जास्ट माने आं आवगायनिफ्रायनो बेखौ इउज खालामखादों आरो नैबे मामा आर्थ अनियन हेयार अइल नैबे फर हेयार फल कन्ट्रल उइथ अनियन अइल एन्ड रिडेन्सिल नर्मेलथ' जेनेबा मा होनो खानायथ' जेनेबा गनाया नर्मेल माने जिहेतु बे आरोबाव गोदान रज'फिनखायो नाथाय माने जायफोरना जोबोद बांसिन माने मा होनो बयो बेखौ लानो हायो आरो खुलिनो थाखायनोसै आं नोंथांमोनखौ नैबे बे लादोंमोन 399 आं बेखौ होदोंमोन नायकानिफ्राय आरो आं नायकानिफ्रायनो बिदि अर्डार होखायो नैबे नायकानिफ्राय होदोंमोन आरो बेखौ दोनसै बे लादोंमोन बेसेबां 399 आरो मोनसे दङ फिसानो आं माने बांसिन जि बुस्थुफोरखौ अनलाइननो माने शपिं खालामखायो आरो जियानो जा गानग्रा जि दखानफ्राव आं थांनो बायो माने मा मोजां मोना एसेबां मानसि लाइन हमना थायोना जेखि जाया दानि खोथा नङा आवगायावबाबो आरो दा ओंखायनो आं बिदिनो मोजां मोनो अनलाइननो सब बुस्थुखौनो मोजांबो मोनखायो एसे मोजां रिभिउफोरखौ नायनानै लानांगौ आरो अब्ला मोजां मोनखायो आं रिमुभारबो मोनसे होदोंमोन अर्डार आंनि फेभरेट रिमुभार नैबे सिख्ला समनिफ्रायनो आरो कलेज टाइमनिफ्रायनो नैबेखौ लायो जोंनि न'आव सबानो लायो जोंनि आइयाबो लायो सबानिखौ लायो लेगमिनि आरो नेल कालार रिमुभार भाइटामिन इ दङ नैबे आरो नैबेहाय लास्ट बाट नट लिस्ट दिस इज माइ नेल पलिश वाव दिस इज कानाडा स्प्लेश नैबे नुबाय नैबे मोनसे नुबाय ना नैबे फेसेस कानाडा स्प्लेश कम्पानिनि आरो नैबे बेसेबां नाम्बारनि नैबे ग्रिन 45 बे बेसेबां लादोंमोनथाय आं बावबाय नैखौ नायनांगोन आरो मोनसे दङ नैबे जाबाय नायकानि नेल एनामेल नैबे नाम्बारा जादों 261 नैबे मोनसे आरो नैबे मोनसे बे मोननै नेल पलिश अर्डार होदोंमोन आरो गाबोनफोर फोननांसिगोन दिनै फोनखाया बिनि दामखौ नायनोसै लोगोफोर आं नायकायावसो अर्डार होदोंमोन नालाय नायनोसै नायनानै नोंथांमोन खोन्थानोसै सोरबा जुदि इन्टारेस्टेड बा बायनो हागोन आरो नैबे लादोंमोन मिंक माफिन होनो आरो बेखौ नैबेखौ नायकानि नैबे जाबाय मिंक माफिन नैबे जाबाय नायका कम्पानिनि आरो नायकानिनो आरो बिसोरनि गावसोरनि माने ब्रेन्ड बे लादोंमोन 143 ओरैनो 179 मोन दा अफाराव मोननानै नैबे जादोंमोन 143 रुपिस ओमफ्राय आरो नैबे माबानि मा होनो बेखौ फेसेस कानाडानि नैबेखौ मोनदोंमोन 109 रांनि आरो नैबे दा बेनोसै लोगोफोर आंना नायकानि माबाया आरो शपिंनि आनबक्सिंआ बेनो आरो जि आंहा दरकार जादोंमोन बेखौल'सो आं अर्डार होदों मेनलि इम्परटेन्टमोन नैबेनि आरो थावानो आरो नारेंखल थावथ' दंखायो खिन्थु बेखौ फोनबाबो बे खानाय गनाया बारा मोजां जायाना ओंखायनो बेखौ अर्डार होदोंमोन आरो जोब्बायबो नैबे हेन्ड वाशआबो जोब्बाय रिफिल दङ दा सोनोसै र'
आवगायाव मा होनो जास्ट ओंखाम जानायनि सिगाङावल' आखाइ सुयोमोन बा माबा मोनसे लेथ्रा बुस्थु नांबाल' आखाइ सुयोमोन नाथाय दाना एकदम जिबायदि बुहुमनाङै जिबायदि कर'ना भाइरासनि माने पेन्डेमिकनि सिटुवेसन ना ओंखायनो खनले माबा मोनसे न'आव बाहेरायाव थाङाबाबो न'आव थाबाबो एकदम मेनिया बादि जालांबाय आरो आखाइ सुयोसै मेनिक टाइपनि आरो दा ओंखायनो हेन्ड वासआबो थाब जोबो दा ओंखायनो बेखौ सोना दोननोसै आरो हराव दिनै मिस्टार रुटि जागोन रुटिजों मा होनो चिकेन जागोन ना बिनि फ्राय जानो गोसो दा ओंखायनो बे आं फ्रिजाव दोनदोंमोन ना बेदरा दा बेखौ फ्रिजाव जि गथा खाना दंमोन दा बेनि गलिलांबाय बाहेरायाव दोननायखाय दा बेखौनो फिसा हानांसिगोन आरो बेनि दा आं बेखौ फिसा हानानै दोननांसिगोन गोबां बुरजाथ' जाखायाना रुटि मोननैजों जेनेबा एसे दरनै दरथाम बिदिसो जागोन ना दा ओंखायनो बिदिनो माने बेवहाय लाबोनानै दोनखाबाथायथ' फ्रिजावसो दोननांगौ ना दा आरो सानफ्रोमबोथ' दा बेबायदि सिटुवेसनाव सानफ्रोमबो थांबाय थानोबो एसे बोरैबा मोनोना जेलानिखि माने ग्रसारि बा माबा माबि मैगं थाइगंफोरखौ बायनो थाङो अब्लानो जमा लाबोखायो आरो दिनै रुटिजों दाउ बेदर जागोन आरो माने दिनार हरनि दा ओंखायनो बेफोरखौ आं रेडि खालामना दोनसै आरो दाथ' बेलासिबो जाबायना बेलासिबाबो नायलाय एसेबां सान्दुङानो नै एसेबां सान्दुं गोसाथार बेलासिनो होनजाया बेवहाय एसेबां सान्दुं गोसा जोंनिथिंजायथ' दा एसे सान्दुङाबो खम जाखाबाय खोमा बेलासियाव नाथाय बेवहायथ' सान्दुङा एकदम खर' सायावनो थायो बेलासियाव मानो होनबा एसे लेट माबा जायोना मोनायोना बेहाय बिथिंजाय माने नर्थ साइडथिं आरो दहायनो आं बुंखादोंमोन ना नोंथांमोनखौ आं बेदरखौ हाना दोनबाय दा बे बेदरखौ एसे माबा खालामना दोननोसै मेरिनेसन खालामना दोननोसै मस्ला होनानै आरो बेखौ फ्रिजाव 1 घन्टा बा 2 घन्टासो जेब्ला संगोन अब्ला दिहुनगोन संनाय समसिम आरो बेयाव मस्ला मिक्स खालामनानै दोननोसै बेखौ दा नैबेहाय आं गिबियावनो एसे थाव गोथां होगोन थाव गोथां बालाखाय एसे दै दङ एसे माबा खालामना लानोबो मोजाङै पुरा बेदरा फ्रिजाव अन्थाइसो जाना दंमोन ना ओंखायनो आं बेवहाय माने बाहेरायाव दोननायावसो बिदि दै ओंखारलांबाय आरो दा जों बेदराव एसे थाव होगोन थाव गोथां दानिया होगोन बे ब्लेक पेपार पाउडार माने गलमरिचनि पाउडार आरो आं बेखौ न'आवनो बानायखानायसो गथाखौ बाजारनिफ्राय बायना लाबोदों ओमफ्राय गुन्दै खालामदों आरो बेखौ मिक्सियाव बेखौबो होनसै दानिया होनसै संख्रिखौ दानो होना लानोसै आरो बेसेबां नांगौ जखानि मा होगोन आलु होगोन बिलाहि फान्था बिलाथि होगोन बिनि जखानि आरो ओमफ्राय आरो हालदै दा जोङो बेदरखौ बेबायदि आखाइजों मिक्स खालामना लादों आरो गासैबो मस्लाफोरजों मोजाङै मिक्स जानाय बायदि आखाइजों बेवहाय आलु थाइसे होगोन ओमफ्राय आरो फान्थाव बिलाइ होबानो जोंना दिनै मोनानि दिनारा जागोन आरो दा बेखौ ना फ्रिजाव दोनहैनोसै लोगोफोर आं डिनार बानायनो रेडि खालामखांबाय आं दहायनो नोंथांमोनखौ होनखादोंमोन ना दिनै जोङो माने मा होनो बे बयलार दाउजों रुटिसो जागोन होननानै आरो गोबाव सान जाबायमोन रुटिजों बयलार बेदर जायैया ओंखायनो गोसोखांबाय दिनै आरोबाव ओंखायनो दहायनो आं बुंखाबायना नोंथांमोना दिनै मस्ला लगायनानै आं फ्रिजाव दोनदोंमोन 2 घन्टानि थाखाय मस्लाफ्रा जाहाथे मोजाङैनो मिक्स जायो आरो बेजों बेदराव होनो थाखाय थाइसे फान्थाव बिलाइसो लादों मस्लाफोरखौ देना लानोसै हाइजें सामब्राम गुफुर बानलु गोरानसो होगोन अब्लासो कालारबो मोजां जायो आरो गोथावबो मोनो आरो बेदराव होबाथाय खैदा होनो बेदरथ' बारा लायाखैना थाइनै होनसै थाइसे ओमफ्राय थाइनै आरो एसे चिलि पाउडारबो होगोन ना उनावहाय दा बे मस्लाखौ देना लानोसै जिराबो होनांगोन बेखायनो ज'नो आरो नोरसिं बिलाइ दाख्लै लाबोदोंमोन ना एसे रानलांदों बेखौ खानोसै थावा गुदुं जाबाय दा आलुखौ फ्राय खालामना लानोसै एसेबां बारा माबा खालामा
मोननायसिम खालामा एसे हाफ फ्राय खालामना लागोन आरो आलुखौ माने होनबा बेदरा होबाथाय बे अट'मेटिकेलि मोनलांखागोन ना ओंखायनो जेन रुटि बानायनो थाखाय आटाखौ मारिना दोनखानोसै लादु बानायनानै अब्लासो सम नांनाय नङा आरो थाब बानायना दोनबाथाय बेदर मोनखाबा जानो हागोन एसे न' सिङाव बार लाफैदों बिराद गरम ना एसे सिङाव एसे जिरायनो र' थान्दा खालामना लानोसै एसे बिनि उनावसो आरोबाव थांगोन ओइ र' मा खालामदों दासो नुबाय नोंखौ दासो मोनफैदों सिगाङाव मा होनो दा नङा दे 1 घन्टासो जाबाय 1 घन्टा सिगाङाव मोनफैदों आरो साहा लोंखांबाय दिनै अफिसाव बिराद खामानि मोनदों खामानि मावै मावै एकदम खर' सालायलायदों दा न'आव फैनानै साहा लोंनायनि उनावसो माय मोजां जादों आरो दा आरो रुटिजों चिकेन मोनजाबाथ' आरो मोजां जागोन मोजां मोनगोन आरो होमबाथ' एकदम डान्स खालामनो हानाय जानांगोन आरो बेनो माने जों गोबाव जाबायमोन ना बिदि रुटिजों दाउ बेदर जायैया बेनो होनबाय थादोंमोन जाहो होननानै ओमफ्राय आं दिनै सानबाय बानायनोसै दिनै होननानै आरो लकडाउनाव माने फार्स्ट लकडाउनाव जों ओरैबायदि जाबायना बुस्थुफोरखौ सानफ्रोमबो सिंग्रा बानायनाय न'आवनो सब बानायनाय उमुक बानायलाय तुमुक बानायलाय जानानै उनावहाय माने एसे गम मोनबायना बिदिबा जानाय नङा वेटआ बारायलांबायना स्केलाव एकदम मर्निं होलायलायबाय वेट स्केलावबो माने गसंनो हाया आरो बायहां होमबासो जोङो आरो रियेलाइज खालामबाय आरो होमबा जोङो जानायखौ गारबाय आरो हराव जाखायानो आरो जेसेबां हायो जों सानावनो ब्रेकफास्टखौ मोजां जायो बा लान्चखौबो एसे मोजाङै जाना लायो हराव फ्रुइट्सनि बांसिन जायो जोङो आं आलुखौ फ्राय खालामनानै दोनबाय बेहाय दा नैबे आलु फ्राय खालामनाय थावावनो आं बेदरखौबो एवनोसै आरो बारा थाव नांखाया दहाय आं मस्ला जि लगायदोंमोन ना बेदराव अब्ला एसे थाव होदोंमोन ना ओंखायनो बारा होला आरो थाव आरो नैबेहाय आं रुटिनि थाखायनो लादुखौ बानायनानै दोनखाबाय आं बे नोरसिं बिलाइखौ सिगाङावनो होना लागोन उनावहाय होला नोरसिं बिलाइजों आरो पियाजजों बिदिनो ज' एवबाय थानोसै आरो लोगोफोर दा बिदि खोबालासेनो एवबाय थानाया 5 मिनिट सिगांहाय दा एसे बेखौ दांना होनोसै खोबना होनोसै आरो ओरैनो आं बेदराव फान्थाव बिलाइखौ होना होबाय बिदि गोदौलांबाय दा दहाय आं मस्लाजों बिदिनो खालामना दोनदोंमोन ना 2 घन्टासो थाब बेदरावनो बिदि बेदरनिखौ ओंखायनो आलुखौ होना होनोसै एसे उनाव दै होनानै बेखौ गोदौनो होनांगौ मोनबायनो होनजायो आरो मोनबायनो रुटिजों जाबाथ' एसेबां दै नांखायाना ओंखायनो खमैनो लाखिदों इसिङाव बिदि हाबबाय थाबा एसेबां गरम ना हटकेसाव हाबबाय थानाय बायदि मोनो दिनै गांबा जागोन आरो रुटिया फिसा एसेबां गिदिर बानाया रुटिखौ आं एसे फिसा जाबासो मोजां मोनो बेलाय बेबायदिबासो मोजां मोनो जोंना दिनारा बिदि जाबाय दा जानोसै फैबाय बहुत साननि उनाव दिनै डिनार जागोन आरो हराव जों जाखायाना दिनै रुटिजों चिकेन हटेलनि बायदि नर्थ इन्डियान डिनार आसामनि मानसियाथ' जाना जायो बांसिनानो जायफ्रानोखि एसे लाइट जानो नागिरबाथाय आरो जाना नायनोसै माबोरै जादों मोजाङानो जागोन आं संनाय एसेबां कनफिडेन्स
माबायदि मोजां ना मोजां मोजां नांखायो रुटिजों बेदर जाबाथाय सानफ्रोमबो ओंखामखौनो जाबाय थायोना हटेलनि बायदि प्लेटफोर आरो लोगोफोर दा नोंथांमोना जोंनि दिनैनि भ्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो बिदिनो आसा खालामो जोंनि बिदि भ्लगफोरखौ नायलांबाय थागोन होननानै दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय लोगोफोर